थांनाय 29 नभेम्बर 2025 मायथाइयाव बिटिसि सेक्रेटारियेटआव फरायसाफोरा बुफाय-बुसि खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाइ कर्टनि बारग' बिजिरगिरि एस.एन. शर्मानि दैदेननायाव वान मेन कमिसनखौ दानानै होबाय। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा। दिनै आं बे आयदाखौ लानानैनो नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोना बयबो मिथिखागौ दि थांनाय 2025 मायथाइनि 29 नभेम्बर खालाराव बिटिसि सेक्रेटारियेटआव मोनसे जाथावनङै जाथाया जानानै थांदोंमोन, जेराव फरायसाफोरा बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबनानै बुफाय-बुसि खालामहैदोंमोन। बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा बे जाथाया मानि थाखाय जानो मोनखो होननानै बुङोब्ला, आसाम सरकारा मोन 6 जौगासारनाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनो एसटिनि मोनथाय होनो थाखाय खामानि मावदों। बेयो जोंनि एक्जिस्टिं एसटिफोरनि थाखाय जोबोरैनो गिनो गोनां आरो साननो गोनां, जेराव मोन 6 जौगानाय हारि आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनो गोदानै एसटिनि मोनथायखौ होयोब्ला एक्जिस्टिं एसटिफोरा फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो उन जानानै थानो नांगोन। मोजां स्कुल, कलेज, साख्रि-बाख्रि बायदि बायदिफोराव एक्जिस्टिं एसटिफोरा जेबो जायगा मोननो हानाय नङा। दा बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो साननो गोनां आरो गिनो गोनां। जों मिथिगौ आसामाव एक्जिस्टिं एसटिफोरनि सुबुं सानखोआ 40 निफ्राय 50 लाखनि गेजेराव दङ, जेराव बैसोर मोन 6 हारिनि सुबुं सानखोआ 1.5 निफ्राय 2 कौटिनि गेजेराव दङ। होनब्ला साननानै नायदो, एफाग्राब बुरजा सुबुं सानखो थानाय हारिखौ गोदानै एसटिनि मर्यादा एबा मोनथाय होनानै थाखानाय एसटि हारिनि गेजेराव जाबसिननानै होयोब्ला एक्जिस्टिं एसटि हारिया गोमालांनो बारा गोबाव सम नांनाय नङा। बेयो थारैनो जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। आसाम सरकारनि बेबादि मोन 6 हारिनो एसटि होनो थांखि लानायखौ एक्जिस्टिं एसटि हारिनि मोनफ्रोमबो आफादानो गोख्रोङै हेंथा होदों आरो होगासिनो दङ। बेखौनो लानानै माखासे सान सिगां सिसिट'वानि बानजायनायाव गुवाहाटीआव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन। बेनि उनाव आसाम सरकारा मोन 6 हारिनो एसटि होनो लानायनि थाखाय नायबिजिरनो ग्रुप अफ मिनिस्टारनि मोनसे टीम दानानै होनाय जादोंमोन, जाय टीमखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा दैदेनदोंमोन। बे ग्रुप अफ मिनिस्टारनि टीमआ मोन 6 हारिनो एसटि होनो लानायनि सायाव रिपर्ट थियारि खालामनाय जादोंमोन। दा बे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ नायबिजिरनो थाखाय आसाम सरकारा सिसिट'वानो दान मोनसेनि सम होनाय जादोंमोन। बेखौ नायबिजिरनो थाखाय सिसिट'वाया मोनसे कनसालटेटिभ ग्रुप दानायबो जादोंमोन। आसामनि ट्राइबेल माहारि आफादफोरनि जथाय आफादा ग्रुप अफ मिनिस्टारनि मासिगिरि डक्टर रनज पेगु बिथांनो आसामनि मोन 14 ट्राइबेल हारिनि मोन 26 आफादफोरा ज' जानानै मोन 6 हारिनो एसटि होनायनि रिकमेन्डेसननि हेंथायै सिसिट'वाजों दानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपनि जथायनाय रिपर्टखौ गथायो। बे रिपर्टनि गेजेरजों मोन 6 जौगासारनाय आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारिनो संबिजिरनि बेरेखायै एसटि होनो नागिरनायखौ थोंजोङै रिजेक्ट खालामनाय जायो आरो भारत सरकारनिसिम दैथायहरनो खावलायो। दा आसाम सरकारनि बेबादि मोन 6 जौगासारनाय आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारिफोरनो एसटि होनो थांखि लानायखौ एक्जिस्टिं एसटि हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरजों लोगोसेनो फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो गोख्रोङै सोमावसारदों। थिग बेबादिनो थांनाय 2025 मायथाइनि 29 नभेम्बर खालाराव मोन 6 हारिनो एसटि होनो थांखि लानायनि हेंथायै आरो बिटिसि सरकारा एनअसि हरनायखौ लानानै हेंथा धरना हाबाफारिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लांगोनायाव मोनफ्रोमबो एसटि हारिनि फरायसाफोरा ज' जानानै लानाय जादोंमोन। बेनि गेजेरजोंनो रेलि हाबाफारि लानाय जायो। जेब्ला फरायसाफोरनि रेलि खालामनाय हान्जाया बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव सहैयो, अब्ला मोनसे दुंहाव थासारिया सोमजियो, जेराव बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबनानै एसेम्बलि हल सिङाव बुफाय-बुसि खालामनाय जायो। दा बेबादि बुफाय-बुसि खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो जानो नाङामोन होननानै आं सानो। मानोना बे बिटिसि सेक्रेटारियेटआ बिटिसिनि थागिबि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सम्पद आरो बियो जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफोरनि जिउ दान होनायनि गेजेरजोंसो मोननो हानाय। जोंनि सम्पदखौ जों सिलिंखार खालामनो नाजायोब्ला बेयो जोंनि जोबोद गिदिर गोरोन्थि। दा बे बिटिसि सेक्रेटारियेटआव सोमजिनाय दुंहाव थासारिया जानो नाङामोन। बेखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लानाय फरायसाफोरा निमाहा बिनायबो जाबाय। बेनिखायनो बेखौ लानानै गिदिर दाङाबाजि खालामाजासे निमाहा होलायनायनि गेजेरजों गोरोबलायोब्ला मोजां जागौमोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि
साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा बिग्रायखांनाय गोसोखौ लानानै बेबादि जाथावनाङै जाथाया जानानै थांबाय। बे जाथायखौ लानानैनो बिटिसि सरकारा गोख्रों नायबिजिरनो दाबि खालामनाय जायो। थिग बेबादिनो बिटिसि सेक्रेटारियेटखौ फरायसाफोरा बुफाय बुसि खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाइ कर्टनि बारग' बिजिरगिरि एस.एन. शर्मानि दैदेननायाव वान मेन कमिसनखौ दानानै होनाय जादों। बेयो बिटिसि ओनसोलनि थागिबि हारिनि ट्राइबेल फरायसा आफादफोरजों खुंजानाय हेंथा सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय हाबाफारिफोरखौ नायबिजिरगोन। दा बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो साननो गोनां आरो दुखुनांथाव। मानो होननानै बुङोब्ला जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा जोंनि मोन्थायखौ रैखाथि होनो थाखायसो गोख्रोङै खुद्रिसारदों। बेवहाय फरायसाफोरनि हेंथायै बेबादि नायबिजिरनो दाबि खालामनाया थारैनो साननो गोनां। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।